नोंथांमोननि सेराव दिनै गोदान मोनसे आपडेट लाना फैलायबाय। आपडेट माने नोंथांमोना ससियेल मिडियाफोराव नुगासिनो जानो हानाय नङा होमबा, गोदान गोदान बैसागो बोथोरनि गोदान गोदान मिउजिक भिडिअ ओंखारगासिनो, सर्ट भिडिअफोर नोंथांमोना नुगासिनो जानो हानाय गोदान गोदान मिउजिक भिडिअ। आरो सोरबाफोर नुवाबा बेनि थाखाय आङो नै दा भिडिअखौ बानायनाय जादों। आङो क्लिप होगोन आरो ना, फिसा फिसा होगोन। जाय नुवाखै नोंथांमोना बेयावनो नायबानो जाबाय। नोंथां आरो सोरबाफोर गोदान फैदोंबा आंनि चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब एबा लाइक खालामबानो जाबाय। बेफोरबायदिनो आं माने आपडेट होबाय थागोन, गोदान गोदान भिडिअनि आपडेट होबाय थागोन। नोंथांमोना प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। स' नायलांदो बिदिब्ला, आरो माबे मोनसे गाना मोजांसिन जादों नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। स' नायलांदो बिदिब्ला। खुलुमबाय, जय बर' हारिनि। San